दिनैनि बे हारिमु बिलिफाङाव आंखौ बेवहाय बल्लमगुरियावहाय लिंनानै लाबोनायनि थाखाय आरो लोगोसे जोंनि बल्लमगुरिनि रायजो राजा गासैबो आंखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो लोगोसे एसेबां मोसायै आंखौ सापर्ट होनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो बेखिनिखौनो खननानै आंनि मेथाइ खननाय हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोनथों। थेंक इउ सो माच। थेंक इउ।